हेल' रायजोफोर गुड इभिनिं आङो मोनसे गुड निउस नोंथांमोननो हरनो सानदों दा जोंना बोहैथि बसुमतारी आरो गिरिसन बसुमतारी बिथांमोनहा दिनैहाय माने जेलनिफ्राय गबोगासिनो दङ दा जों बिथांमोनखौनो नेदों आङो नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजोंहाय बे बिथांमोन सौफैनायखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो सानदों माने बेसेबांबा गोबाव जाबाय गासै 8 मास जाबाय दासिमाव दा जोङो बिथांमोनखौ नेगासिनो दा गारिजों फैगासिनो आरोखि अट'जों जों नैहाय वेटिं खालामगासिनो लकेसनखौ जों बिनिखौ हरदों दा माने गाबोनसो गनांगौ थारिख दिनै खय थारिखलाय दिनै थारिखआ दिनै 22 गाबोन टेस्टमोन दा टेस्ट थारिखआवसो रिलिज जानायनि खोथामोन जोङो दहाय कर्टआव थांदों कर्टआव थांनानै गासिबो प्रसेसा दिनै क्लियार जाजोबनायलाय बिसोरनो डकुमेन्टेसन सहैनाय लोगो लोगो हाराफाना आग्राहारा सेन्ट्रेल जेलनिफ्राय बिथांमोनहा गबोबाय दिनै नोंथांमोन सफैबाय नै सफैबाय जोंना फंबायमोनहा औ न बेफोर दे ओरैनिफ्राय दे फंबायमोन हाब बिराद गोबाव जाबायलै दे बोहैथि बसुमतारी गिरिसन बसुमतारी सफैबाय नै बिथांमोनहा रेजाबो गोजोननाय थाबाय दे जोङो उनावहाय क्लियारलि खोन्थागोन रायजोफोर दे बेखिनियानो दा सर आप ले लो आ जाओ वीडियो रिसाबी सिदा रायजोफोर जोंना सफैबाय नै बोहैथि बसुमतारी आरो गिरिसन बसुमतारी बिथांमोनहा माबा बोख्लायदो एसे जेलनिफ्राय दिनै गबोबाय आरोखि हाराफाना आग्राहारा सेन्ट्रेल जेलाव बिथांमोनहा दंमोन 8 मास जाबायमोन दा दिनै बिथांमोनहा रिलिज जाबाय आरोखि दा जोङो बेवहाय लोगो हमबाय जोङो गासै खामानिखौ दिनै कर्टआव मावफुंनायनि उनावहाय दिनैहाय बिथांमोनहा सौफैबाय आरोखि नैबे बोहैथि बसुमतारी आरो गिरिसन बसुमतारी दा थेंक इउ रायजोफोर थेंक इउ सार